खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मणिपुर रायजोआव गोजोन गैयै थासारिया दासिमबो खमायनो रोङाखै, अदेबानि बारायगासिनोसो दङ। खौरां मोननाय बादिब्ला मैया माखासे सिनाय मोनै उदखारिफोरा सासे फरायसाखौ गावथारदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे फरायसानि मुङा मायेबां रिंकी 17 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायाव लोब्बा थानाय सासे उदखारिखौबो रैखाथि हान्जाफोरा गावथारनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे फरायसानि जिउ गोमानायखौ लानानै मणिपुरनि फरायसा हान्जाफोरा प्लेकार्ड लानानै सोमावसारदों आरो फरायसाफोरखौ जिउ फोजोबनायखौ बन्द' खालामनो आरो हादरसायाव थाबैनो गोजोन थासारि लाबोनो थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि आरो हादरसानि गिबि मन्थ्रिनिसिम खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं चाइनायाव सोलिगासिनो दं सुइसाइडनि कम्पिटिशन एबा गावखौ बुथारना लानायनि बादायलायनाय। खौरां मोननाय बादिब्ला टेक्न'लजियाव मुलुगनां मुंदांखा हादर चाइना हादोराव माखासे गोबां फरायसा आरो लाइमोनफोरा मेन्टेल प्रेसार एन्ड डिप्रेसनाव गोग्लैनानै गावनि जिउखौ फोजोबना लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला आरो चाइनिज सेन्टार फर डिजिज कन्ट्रल एन्ड प्रिभेन्सननि बुथुमनाय डाटा बादिब्ला 2010 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिमाव 14 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनि गावखौ फोजोबना लानाया 10% होनना खौरां मोन्दों आरो 15 निफ्राय 24 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गावसोरखौ जिउ फोजोबना लानाया 20% जाहैबाय होनना खौरां मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सरकारनि डिलिमिटेशन अफ कन्स्टिटुएन्सि एबा बियाब दाफामफिननायखौ गोजोनथाव जायनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादा भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारनिसिम क'क्राझार आरो चिरां जिल्लानि डिसिनि गेजेरजों मेम'रेन्डाम गथायदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं लासै लासैनो रायजोफोरनि थाखाय गाहाम हाबा मावगासिनो दं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा। खौरां मोननाय बादिब्ला मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव गोदानै लुफुंजानाय फायार सार्भिस स्टेशन बिल्डिंखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोन्दों। बे सिबिथायनि गेजेरजों बबेबा जायगायाव हरखाब अर खामोब्ला थाबैनो थांनानै अरखौ खोमोरनो हागोन आरो अर खोमोरग्रा मावथि हान्जाफोरा जोंनि गिबि दावहारु होनना बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं डिलिमिटेशननि गेजेरजों बिधान सभा बियाबनि बिबाङा गोबांसिन जानायखौ फरायदोंब्लाबो गामि हाबसन हाब्र' जानायखौ गोजोननाय मोनाखै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'नो गोनांदि थांनाय 20 जुन खालाराव फोसावनाय डिलिमिटेशनखौ लानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव गोग्लैनाय बियाबफोरनि सायाव नायफामनो थाखाय क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर'न देखखाननि आखायाव भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम दैथायहरनो गोसोखां बिलाइ गथायदों। मख'नो गोनां बाथ्रादि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफाद, क'क्राझार जिल्ला इउनियन अल आसाम ट्राइबेल संघ आरो क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादफोरा मैया समस्ति बारायनायाव गोजोननाय दं, नाथाय समस्तिनि गामिफोरा ओरै हाबसन हुबसन जानायखौ गोजोननाय मोनाखै। बेखौनो लानानै मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गासैबो आफादफोरा जुथायै थांनानै जिल्ला बेंगिरिनि आखायाव गोसोखां बिलाइ गथायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।